सासे ड्राइभारखौ गुबुन देशनि मानसिया फैनानै ओरैबायदि बे मानसिखौ आं लोगो मोनदोंमोन बिथाङा हारसा स्पष्ट रोङो बिथाङा फरेननि मानसि बिथाङा गुवाहाटियाव फैनानै हरनि सम जाबाय हरनि सम जानायाव बिथाङा हटेलबो मोनला ओरैबो थांनो मोनला बर' ड्राइभारनि आखायाव बे फरेनार मानसिया लोगो मोननानै आरो बे ड्राइभारानो गावनि न'आव थानो जानो लोंनो ओरैबायदि रेसपेक्ट होबाय नाथाय खोनानो मोननाय मथे आसामाव गिथावना होननानै गुबुन माखासे स्टेटनि गुबुन जायगानि मानसिफोरा माने आसामाव ड्राइभारफोरखौ गियो होननानै जों खोनानो मोनदोंमोन आसामाव ड्राइभार होननानै बुङोबा बिथांमोना गाखोनो गिजाहैदों बबे खनायाव लांनानै बबेयाव मा खालायगोन नाथाय सासे बर' ड्राइभारखौ मोननानै ओरैबायदि बे आसामाव ओरैबायदि ड्राइभार दं होननानै ओरैबायदि बे एड्रेसखौ लिरनानै लांदों आरो ओरैबायदि बाख्नायदों दिनै बिथांमोननि जि हाबाफारि बेयाव दान्दिसे सम नुजाथिफैनानै जेरैबायदि मेहेरगोनां माने गाजा गोमजा 124 जन आरो माखासे बिथांमोना माने खबर गैथ'वा बेनो जाहैबाय गुवाहाटी महानगराव बर'फोरनि जेरैबायदि जों दिनै बेहाय नुजाथिफैनानै दिनै मोनथिनो मोनबाय जायफोर गारि सालायग्रा होननानै बुंबा जोंनि मानसिफोरा गारि ड्राइभार होननानै बयबो सानोबा माबा मोनसे ड्राइभार होननानै मुं बुंनाय जायो नाथाय जों दिनै नुबाय जायफोर ड्राइभार होननानै बुङोबा खौसेथि दिनै बेयाव गायसनदों आर'नाइ एस'सिएशन ड्राइभार हन्था बिथांमोना जाहाथे उननि समाव जायफोर फैबाय थानाय समाव सोरबा ड्राइभार जोंनि गेजेराव माने फरायनाय गथ'फ्रा बुहुत गोसो जायो ड्राइभार जानो थाखाय नाथाय जों दिनै गिबियाव बुंनांगोन आसाम सरकारनि सायाव बास अनेक सरकारि बास गभर्नमेन्टनि दरमा जाग्रा दं आसामनि माने एसटिसि बास सालायो जों बेहा दा जोङो बर' ड्राइभारफ्रा साबैसे दं दा आसामनि बे दाब जायगायाव आसाम माने ट्रेन्सपर्टआव बर' ड्राइभारफ्रा साबैसे दं जों दिनै नागिरना मोननो थांनाय नङा 1000 जनाव जोङो दा 50 जन 50 जनबो जों नुनो मोननाय नङा आरो लोगोसे जों दिनै जोंहा थाखानाय बिटिसि बिटिआरआव बड'लेण्ड बास दं आरो बर'नि माखासे थोजासे नङाबाबो बर' लिडारफोरनि गारि सालायग्राया जों दिनै थांनानै सोङोबा गुबुन हारिखौसो जों बांसिन बर' लिडारफोरनि ड्राइभारखौ नुयो आरो माखासे बिटिसि बिटिआरआव अफिस दं सरकारि गारि सालायग्रा जोंनि बर'नि जि खुंथाय बेहाय जों दा माखासे अफिसारफोरनि गारि सालायग्राफ्रा सोर जानांगौमोन जोंनि बर'नि खुंथायाव सोर जानांगौमोन नाथाय जों बाव नुनो थाङा दा बेनो रोखा बिटिसि बिटिआरनि जायफोर बेहाय गुवाहाटियाव थानानै सोरबा बिए एमए फरायनानै सोरबा मेट्रिक पास जानानै सोरबा 8-9आव फरायनानै दिनै ड्राइभार जानानै दं गावनि गथ' गथायखौ ड्राइभार जानानै दिनै फोरोंनानै दं बिनि थाखायनो दिनै बे आर'नाइ ड्राइभार एस'सिएशना मोनसे फोरमायदों दे जाहाथे ड्राइभार जाबाबो माबा मोनसे जुदि हरखाबै एक्सिडेन्टफोर जायोबा बिथांमोननि गथ' गथायखौ एसेबाबो गावसिनि एस'सिएशननिफ्राय माबा मोनसे सोरबा दाजाथों इसोरनि अननायाव मालाबाफोर माबा मोनसे जुदि एक्सिडेन्ट जानानै सोरबा आथिं आखाइ माबा मोनसे जायोबा बिथांमोना जाहाथे बिथाङा न'आवनो थानानै माबा मोनसे सोलिनानै जानो हानाय बायदि गय दखान होनानै बिथांमोननिफ्राय एसेबाबो हेफाजाब होनो हानाय बायदि बिथांमोना मोनसे एस'सिएशन दादों बे जोबोद गनायथाव बिनि थाखायनो बिथांमोना उननि समफ्राव बिटिसि बिटिआरनि सरकारनिफ्राय एसेबाबो हेफाजाब मोनो आरो अराय सम जोंनि बर' माहारिनि गेजेराव दिनै दिन्थिदों ड्राइभार एस'सिएशना मालाबाबो सरकारनि हेफाजाब मोनाखै जाहाथे हेफाजाब मोनो बिटिसि बिटिआरनि अफिसफोराव जोंनि बर' ड्राइभारफ्रानो सरकारि अफिसफोराव जाहाथे हेफाजाब सोरबा अफिसारनि ड्राइभार जानो हायो सोरबा बर' एमएलए बर' मिनिस्टार सोरबा एमसिएलएनि जोंनि बर' मानसियानो ड्राइभार जानो हायो दा जों बांसिन नुयो एमसिएलए एमएलए एमपि सोरबा जोंनि बर' लिडारफोरनि ड्राइभारफ्रा हारसा बांगाल नाथाय जोंनि बर' ड्राइभारफोरखौ लायोबा बिथांमोना खहा जागोन नामा जोंनि बर' मानसिखौनो बर' जायफोर गादियाव दं बिथांमोना मानो थाखाय ड्राइभार लानो थाखाय लाजियो जोंनि ड्राइभार जोंनि बर' मानसिखौ मानो लाजियो नाथाय बिथांमोना जों खोनायो गुबुन हारिफोरखौ 20,000 25,000 30,000 35,000 होननानै बिथांमोना गारि ड्राइभार लायो बिनि थाखायनो जोंनि बर' ड्राइभारफ्रानो जाहाथे सोरबा बर' एमएलए मिनिस्टार जोंनि बिटिसि बिटिआरनि अफिसफोराव जोंनि बर' मानसियानो ड्राइभार जाहाथे मोननो हाथों
आरो जेरावखि थाया बिथांमोननि इउनिटिया दिनैनि समाव दिनै 17 नङा होमबा दिनै 17 थारिखआव सोरबाया गाबोन होनदों सोरबाया दिनै होनदों बे जियानो जाया मानो सानसे सिगां फालिदोंबाबो फालिनाय गाबोन फालिबाबो फालिनाय जियानो जाया मानो नाथाय आं नैबेखौसो आं बुंनो सानो जोंनि माखासे MLA मन्त्रि मिनिस्टारफ्रा जोंनि बर'नि थाखानाय मिनिस्टारफ्रा जोंनि माखासे दायबार हन्थानिफ्राय जाहाथे आसाम ट्रेन्सपर्टनि सायाव मालाबा बिदिनो दायबार ट्रेनिं सोलियो मालाबा समाव आसाम सरकाराबो सरकारि दायबार माखासे बिथांमोनाबो इन्टारभिउ लायो जाहाथे जोंनि बर' दायबारफ्राबो आसाम सरकारनि सायाव बेबायदि चान्सखौ मोनो बेखौनो आं खावलायो आरो लोगोसे जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ आं खावलायनो सानो दिनै प्रान्जल जोंहा नैबे इउटुबारनि बे चेनेलजोंनो जाहाथे जोंनि सोरबा बर' दैदेनगिरिफ्रा मोनथिनानै जाहाथे बिथांमोननि एसोसिएसनखौ एसेबाबो जौगानो थाखाय हेफाजाब होयो आरो बिथांमोना जाहाथे बेबायदिनो गाजा गोमजा इउनिटि गावसिनि दायबार हन्थाया जाहाथे थाबाय थाथों बोसोरनैनि सिगां सासे दायबारखौ गुबुन देशनि मानसिया फैनानै ओरैबायदि बे मानसिखौ आं लोगो मोनदोंमोन बिथाङा हारसा स्पस्ट रोङो बिथाङा फरेननि मानसि बिथाङा गुवाहाटियाव फैनानै हरनि सम जाबाय हरनि सम जानायाव बिथाङा हटेलबो मोनला ओरैबो थांनो मोनला बर' दायबारनि आखायाव बे फरेनार मानसिया लोगो मोननानै आरो बे दायबारानो गावनि न'आव थानो जानो लोंनो ओरैबायदि रेसपेक्ट होबाय नाथाय खोनानो मोननाय मथे आसामाव गिथावना होननानै गुबुन माखासे स्टेटनि गुबुन जायगानि मानसिफ्रा माने आसामाव दायबारफोरखौ गियो होननानै जों खोनानो मोनदोंमोन नाथाय फरेननि सासे मानसिया बुंबाय दे बर' मानसिनि आखायाव गोलैनानै ओरैबायदि थानाय जानाय लोंनाय उन्दुनाय सासे दायबारनि न'आव बिथाङा ओरैबायदि माने रेसपन्सखौ मोनदों जाहाथे दायबारनि आखुवा बेबायदि जायोबा अराय सम बयबो बेलेग देशनि मानसिया फैनानै दायबारफोरा जाहाथे गावनि आंगो लोगो होननानै बिथांमोनखौ अराय सम सान हर बिथांमोना खाथियाव माने अराय सम मोनजानायखौ लुगैयो दा आसामाव दायबार होननानै बुङोबा बिथांमोना गाखोनो गिजाहैदों बबे खनायाव लांनानै बबेयाव मा खालायगोन नाथाय सासे बर' दायबारखौ मोननानै ओरैबायदि बे आसामाव ओरैबायदि दायबार दं होननानै ओरैबायदि बे एड्रेसखौ लिरनानै लांदों आरो ओरैबायदि बाख्नायदों नाथाय बै समाव बोसोरनै बोसोरथामनि सिगां ससियेल मिडिया खममोन दिनैनि समाव बिथाङा जुदि फैनायमोनबा जोंनि बर' दायबारफोरखौ ओरैबायदि बाख्नायगौमोन फरेनाव बिथाङा खिथायगोन होनना बुंदों आसामाव ट्राइबेल हारिया दायबार मानसिया जिखुनु जाया माबा मोनसे बिपद जायोबा थानायनिफ्राय जानाय लोंनायनिफ्राय ओरैबायदि माने रेसपन्स होयो होननानै बिथाङा जाहाथे फरेनावबो खिथायगोन आरो उननि समाव जोंनि बे बर' दायबारफ्रा आर'नाइ एसोसिएसना जाहाथे सोरबा गुबुन हारियानो जाथों सोरबा आलाय सिलाय जानानै फैयोबा सोरबा दायबार मानसिया जाहाथे बिसोरखौ अनसायनानै जेरैबायदि आश्रय होयो बिनि थाखायनो अराय सम बेबायदि आश्रय होयोबा अराय सम बेबायदिनो बाख्नाय जागोन जाहाथे गाज्रि आखुखौ जाहाथे दायबार एसोसिएसनाव दालाथों जों दिनै खोनायो मोजां मानसिफोरखौ बबेबा खनायाव लांनानै गुबुन हारि बांगाल होननानै बुङोबा दिनै गाखोनो गियो हारसा होननानै बुङोबा दिनै गुबुन हारिफ्रा गाखोनो गियो दिनै बे सासे दायबारा बाख्नायबाय दे दिल्लीनिफ्राय फैयोबा हरथौबा दायबार मानसिखौ बर' मानसिखौ नागिरो अराय सम बेबायदि नागिरजानायखौ आं खावलायो आरो प्रमद बर'आ जाहाथे बे गुवाहाटियाव दिनै आर'नाइ एसोसिएसनखौ उननि समाव थाङोबा जाहाथे मोजां गाज्रि सावरायनानै एसेबाबो BTC बिटिआरनिफ्राय हेफाजाब हरगोन आरो बिथांमोनजों मोजां गाज्रि सावरायनानै जाहाथे एसेबाबो बिथांमोननि एसोसिएसनखौ गनायजानाय खोनासङो होननानै आं खावलायो बेखिनिखौनो आं बुंनानै दोनथ'बाय